खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। उत्तर दाकिंगाव गामियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया दिनै फुंबिलिनि समाव थाइखाजरा प्राइमारिनि सिङाव थानाय उत्तर दाकिंगाव गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायो। बे सावरायलायनायाव उत्तर दाकिंगाव ओनसोलनि जेंना जेंसिनि सोमोन्दै गोबां बाथ्राफोरखौ सावरायलायदों होननानै बे समाव मिथिनानै मोननाय जादों। मख'जाथावदि मिथिनो मोननाय बायदिब्ला उत्तर दाकिंगाव गामिनि रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोखौ थांनाय समफोराव हेफाजाब होबोबाय थादोंमोन। नाथाय उत्तर दाकिंगाव गामिया बिपिएफ दोलोखौ थांनाय समफोराव हेफाजाब होबोबाय थादोंमोनब्लाबो बिपिएफ दोलोआ उत्तर दाकिंगाव गामिनि जेंनाफोरखौ मावनानै होबोआखै। बिपिएफ दोलोआ थांनाय 17 बोसोराव उत्तर दाकिंगाव गामिनि जेरै हा खुरखानाय बान्दो दालांनि जेबो खामानि मावनानै होबोआखै। नाथाय दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों उत्तर दाकिंगाव गामिनि रायजो राजाफोरा सावरायलायनायनि गेजेरजों बेफोरबायदि हा खुरखानायनि जेंना आरो दालांनि जेंनाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै खोथा होनायखौ मिथिनानै मोननाय जायो। लोगोसे उत्तर दाकिंगाव गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि सायाव गोबां फोथायनाय आरो मिजिं दं होननानैबो फोरमायो। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।